Hi, I'm SmainaoBasumatari. गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 7 जुलाइ दिनैनि गिबि खौराङाव दङ मैयानिफ्राय जागायबाय 16थि आसाम बिधान सभानि बाजेट जथुमा। आसाम आयेन आफादनि लग'खौ सोलाय-सोल' खालामनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रनजित कुमार दासनि दैदेननायाव मैयानिफ्राय जागायदों बाजेट जथुमाया। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि लग'खौ गोदान महर होनायाव असमिया, इंराजि, बर'जों लोगोसे हिन्दी रावखौबो सोफादेरनाय जादों। आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि लग'आव एपिडिसिएल बङाइगाव डिभिजननिफ्राय रायजोफोरनिसिम मिथिसारलाय। फैगौ 8, 9 आरो 10 जुलाइ खालाराव बेंटल, सान्तिपुर, दादगारि, बेंटल गेट, सापागुरि, कुकुरमारि आरो पप्रागाव ओनसोलाव फुंनि 5 रिंगानिफ्राय फुंनि 8:30 रिंगासिम 3:30 घन्टानि थाखाय मोब्लिब सिबिथायखौ बन्द खालामनाय जागोन होननानै भारत हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा इन्ड'नेसियानि जाकार्तायाव सहैबाय। इन्ड'नेसियानि हादोरगिरि प्राबव सुबियान्ट'आ बिथांखौ बिरखं गाथोनाव बरायदों। नगाव पुलिस बिफाना नगावनि सामगुरि पुलिस थाना बेन्दोंनि गुरुमारायाव हेर'इन गोनां मोन 30 थेमाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। हमनाय हेर'इनआ 4.87 ग्राम होनना मिथिनो मोन्दों। 24 घन्टानि गेजेराव चीनआव दैबानायाव सा 5 सुबुङा थैदों। खाखोर बिलाइनि नाव बायदि बोहैदों साखा खबब्रै साखा खबनै गारिफोरा। दैज्लांनि गिबि जांख्रिसे अखायावनो चीन हादराव दैबाना। खोला चीननि मोन 10 प्रदेशनि गामि सोहोराव दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि काश्मीरावबो गोबारै हानाय अखायाव दैबानाजों हा गिसिखानायाव गासै गं 7 ट्राकफोरा फबसिनजादों आरो जम्मु काश्मीरनि किश्तवाड़आव थांनाय लामाखौ बन्द खालामदों होनना खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि बेंटल कलेज, IQAC आरो NSS खोन्दो लोगो नांना गुदि फरायसालि लुफुंना होनो थांखि लादों आरो बे हाबाफारिखौ मैया सान्तिपुर हालामनि 3 नं कुसुंदैसा आरो मावरियाफुर गामियाव गायसनदों। बे हाबाफारियाव गोबां बेंटल कलेजनि फोरोंगिरि आरो NSSनि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। श्रीभूमि पुलिस बिफाना स्रोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै गासै 797 बथल क'डिन फस्फेट काफ सिरापजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हादों होनना खौरां मोननाय जादों। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि हेंथायै सनितपुर जिल्ला एबसुआ खौरांगिरि मेल लादों। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखायल' बाथ्रा बुंनानै सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फोरखौ लाजि फोनांदों होनना फोरमायथिदों। UBPOआ सनितपुरनि बर' गामिफोरखौ BKWSCआव सोसननो षड़यन्त्र खालामनो नागिरनायनि हेंथायै सनितपुरनि जिल्ला एबसुआ खौरांगिरि मेल लादों आरो माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। जे बिथांमोना सागनगिरि हिसाबै जे बिटिआर गोजोन गोरोबथानि 9.4 दफा बायदियै जे बेयाव हाइनास एन्ड नन हाइनास क्रिमिनेल केस उइथड्र खालामनायनि बाथ्रा बेयाव रोखायै लिरनाय दंखायो। बेनिखायनो UBPOनि मानगां दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै मिथिखायो जे NDBफोरनि केसनि उइथड्रनि सायाव। दा बेखायनो बिथांमोना आसाम सरकारखौसो बाथ्रा बुंनांगौ आरो भारत सरकारखौसो नारसिननांगौ जे बे दफायाव लिरनाय बायदि 9.4खौ जाहाथे थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनानै थाबैनो जेलाव थाबावनाय आद्रा थानाय NDB जेरै जोंहा NDBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दाबो दङ, बिथांखौ उदां खालामनांगौनि बाथ्रा। दा दिनै जोङो UBPO एबा जोङो BKWCनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो मालाबाबो बेबायदि बाथ्रा बुंनाय खोनायाखै जे मालाबा रन्जन दैमारिखौ रिलिज खालामनांसिगौ होननानै। दा गोबां जोङो संगठनफ्रा बुंदों, एबसुआ बुंदों, थुनलाइ आफादा बुंदों, मालाबा सोरबा आफादफ्रा बुंदों, नाथाय जोङो UBPOनिफ्राय मालाबा बुंनाय खोनायाखै जे रन्जन दैमारि बिथांखौ रिलिज खालामनांगौ होननानै। दा बेखायनो जोङो बेखौसो बुंनो सानो बैफोर जाय मेन इस्युसफोर गिदिर गिदिर जोंनि बर'नि माने गोनांथार हाबाफारिफोर बेफोरनि सायावसो UBPOनि दैदेनगिरिफ्रा हाबा मावनांगौ। मानोना गोबां NDBफ्रा दिनै जेलनिफ्राय उदां जादों, केसा जोबाखैब्लाबो दिनै गावनि न'आव फैनानै मावनानै जानो खाबुखौ मोनदों। दा दिनै बे खाबुखौ 9.4नि गेजेरजों मोनदों। दा बेखायनो रन्जन दैमारिखौबो बे एखे सेम क्राइटेरियानि गेजेरजोंनो बिथांखौबो थाबैनो रिलिज होनांगौ आरो बिनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिनथारनांगौ होननानै जोङो UBPOनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों। दा बेजों लोगोसे आङो बेयावनो सरजाबफानो सानदों जे BTCनि हाग्रामा गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो बिसायख'थिनि सिगां सिगां गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे प्रमद बर' बिथाङा NDBफोरखौ थगायबाय बा NDBफोरखौ दिनै माने फानबाय होननानै गोबां बाथ्रा बुंदों आरो गावसोर खुंथायाव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ बिसोरो 1 दानावनो दिहुनगोन होननानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय जोङो नुनो मोनबाय दिनै जायफ्रा बिसायख'थिनि सिगाङाव गोबां मानसिफोर बुंदों, आङो दिनै नाम लाजोबनो सानाखै, बयबो मिथिगोन।
दा बै बिथांमोना जाय बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन जे बिसायख'थिनि उनावनो 1 दाननि उनाव रन्जन दैमारि एक्स एनडिबिफोरनि केसखौ फोजोबगोन आरो रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन। नाथाय दिनैबो 1 बोसोर जानोसै बिपिएफ सरकारा। दा दिनै हाग्रामा दैदेननाय सरकारा दिनै 1 बोसोर जानोसै, नाथाय बिथांमोना दाबो गरसेबो मोनसेबो जिनिस दिनै मुं थानाय बायदि हाबा मावनोथ' हायाखै। लोगोसे रन्जन दैमारिखौ दिहुननायखौ बाद होनानै बिथांमोना दिनै रन्जन दैमारिनि सोमोन्दै फंसेबो बाथ्रा खौरां बिजोङाव बुंनायखौ आं दिनै खोनायाखै। दा नांला बंसा बिथांमोना प्रमद बर'खौ ब्लेम होनाय, एबसुखौ ब्लेम होनायल' जोङो दिनै खौरां बिजोङाव हाग्रामा बिथांखौ बुंनाय खोनादों। दा बेखायनो आरो फारसेथिंजाय बिकेडब्लिउसिआव माखासे थालांनाय गामिखौ सोनो नागिरदों बेयाव नंगौ, दिनै बिकेडब्लिउसिआव गामि सोनो नागिरनाय खारनाव जों बेयाव स्पष्टखा जे सनितपुर जिल्लाया कमप्रमाइज खालामोब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जानाय समावनो जों सनितपुरा कमप्रमाइज खालामनो हागौमोन। दा जायनि थाखाय जोङो 2 बोसोर नेदों। दा 2 बोसोर नेनायनि उनाव दिनै जोङो बिकेडब्लिउसिआव कमप्रमाइज खालामनांगौनि खुनु बाथ्रा गैया। दा बेखायनो जोङो गोबाव जाबाय आरो दिनै जों मिथिगौ गणतान्त्रिक भाबै जोङो बिटिसिआव भट होनोबो थांनाय 5थि बिसायख'थियाव जों भट होनो मोनबाय। जों बिटिसिनि थागिबि जाबाय आद्रा गामिया। दा दिनै आद्रा गामिया आरोबाव जाबावनांगौ दङ, सोबावनांगौ दं। दा बेनि थाखाय खामानि मावनांगौ दं। दा बेखायनो इउबिपिअ मानगोनां बिथांमोना जि बिकेडब्लिउसिआव सोनायनि जुजा खालामदों जोंनि ओनसोलफ्राव, गुबुन गुबुन ओनसोलफ्राव मेल मिटिं खुंनानै बेखौ बन्द' खालामनांगौ आरो पूर्णांग भाबै बड'लेण्डआव सनितपुर जिल्लानि बर'फोरखौ सोनांगौनि थाखायसो खामानि मावनांगौ होननानै दिनै सनितपुर जिल्ला एबसुआ स्पष्ट भाबै खावलायहरो। थांनाय 5 जुलाइ खालि बनसुआ क'क्राझारनि दखान गलाफोराव असमिया रावनि हांखोजों लिरनाय बेनार पस्टारफोरखौ गोसोम खालिजों हुखुमानायनि उनाव मैया हुखुमोर जानाय दखाननि बेनारखौ गोदानै दैखोना होफिनदों, जेराव असमियाजों लोगोसे बर' रावखौबो लिरनाय होफानाय जादों। नंगौ, मैयानि दिनावहाय जेनेखि मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे अपप्रचार जानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन कि बर' रावखौ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जेनिखि लग' बे लग'निफ्राय बोखारनोसै होननानै जों माखासे निउस मिडियायावहाय जों नुनो मोन्दोंमोन। आरो बिनि गेजेरजों बेखौ लानानैनो जों होनदों बर' भाषाया दिनैहाय 8 शेड्युलाव हाबनाय भाषा आरो बियो मोनसे कनस्टिटिउसनेल स्टेटास मोननाय राव बर' रावा आरो बियो आसामनिनो मोनसे अफिसियेल लेंगुवेज। बे अफिसियेल लेंगुवेजखौ माबोरै मोनसे एसेम्ब्लि मोनसे लग'निफ्राय माबोरै बोखारनो हायो होननानै जेब्लानाखि जोङो नुदों, जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों जोबोद दुखु नांदों। मानो होनना बुङोबा बेफोर रावफोरखौ जों ओरैनो मोनाखै। बुहुद मानसियानो दिनै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानैसो बेखौ दिनैहाय रिकगनाइज मोननाय जादों। दा बिनिखायनो जों दुखु नांदोंमोन, जों धिक्कार नांदोंमोन। बेनि मा खालामदों जोङो मैयाहाय बे निउसखौ नुनाय लोगो लोगो जों माखासे आसामिसजों जेनेखि लिरनाय माखासे साइनबर्ड क'क्राझाराव जों बेखौहाय हुखुमनाय जादोंमोन। नाथाय बिनि उनावहाय एसे सानजौफुआव जों नुनो मोनबाय जे मोनसे स्टेटमेन्टखौ होनाय मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा साराबो मोनसे टुइटखौ लिरना हरदों कि बर' भाषाखौ बिदि लग'निफ्राय बोखारनाय खुनु बिदि डिसिसन गैया होननायखौ जों नुनो मोन्दों। मानगोनां चिफ मिनिस्टाराबो बे कनफार्मेशनखौ जोंनो हरनाय जादों आरो बिनि उनाव मानगोनां रन्जित साराबो बेबो जों नुनो मोन्दों। बिनि उनावहाय मोनसे कनफार्मेशनखौ फैदों बिथाङाबो दि बोखारा, नाथाय हिन्दीखौबो लग'आव सोफानाय जागोन होननानै माखासे स्टेटमेन्टखौ जों नुनो मोन्दों आरो। दा बेनिखायनो जों धन्यबाद होयो आसाम सरकारखौ, जाहाथे इन फिउचाराव बेफोरबायदि मोनसे कनफ्लिक्टआ दाजाथों आरो बर' रावखौ बोखारनायनि जाहाथे जेबो सिद्धान्तआ जाया आरो बेखौ जाहाथे इन फिउचाराव बेफोरबायदिया जाहाथे जाया, बेखौ जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौ जों खावलायो। आरो दिनै जिनेखि जों माखासे बेनार्सफ्राव माखासे साइनबर्डफ्राव जों आसामिस रावखौल' जों नुदोंमोन लिरनाय आरो इंराजि रावखौ जों नुनाय मोन्दोंमोन, नाथाय बर'आ गैयामोन। थिग बेबायदिनो दिनैहाय जोंनि बे टिभिएस मोनसे श'रुमाव इंराजि राव आरो असमिया रावजोंल' होनाय जादोंमोन। दा बेखौ जोङो मा खालामबाय, दिनै बर' रावखौबो जों सोदेरनानै इंराजि राव आरो असमिया रावखौ जों बे बेनारखौ जों लगायदेरनाय जाबाय आरो। दा थिग बेबायदिनो जों गुबुन गुबुन जायगायावबो जों बेबायदि लगायबाय आरो इन फिउचाराव जों खावलायो मोनफ्रोमबो दखान गला बिजनेस सेन्टार बेंक सेक्टर गासैखौबो जों खावलायो दे अन्नानै आसामिसजों लोगोसे बर' रावखौबो बेनाराव जेन सोदेरो, बेखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों खावलायदों। मानो होनना बुङोबा बर' रावा 8 शेड्युलाव हाबनाय राव आरो आसामनिनो मोनसे
लेंगुवेज जानानै फैदों बेनिखायनो रिकगनाइज मोननाय रावखौ जों गाव गावनि भाषाखौ जों गाव गावनि रावखौ जों थुलुंगानो जों नांगौ आरो जों फोसावनो नांगौ आरो जों फेहेरलांनो नांगौ बेनिखायनो आङो खावलायनो सानदों दि क'क्राझार जिल्लाजों लोगोसे गुबुन दाब दाब जिल्लायावबो जाहाथे मोनफ्रोमबो दखान गलाफ्राव मोनफ्रोमबो बिजनेस सेन्टारफ्राव जाहाथे बर' रावजों गाव गावनि साइन बर्डखौ जाहाथे लिरदेरो